खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बे समाव राजखान्थिनि मोनसे गेदेर रादाब। इउपिपिएल राजखान्थि दोलोआ गिबि खोन्दोनि बिजाथि लाइखौ फोसावबाय। फैगौ बिटिआर बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ माखासे बियाबफोरनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। थांनाय 21 आगस्तखालि हरनि समाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ। 2025 मायथाइनि बिटिआर बिसायख'थिया खुंफुंजानो बारा गोबाव गैलिया। बेखौ नोजोर होनानै इउपिपिएल दोलोआ साखाफारा जादों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ देरहानांगौनि थांखिजों गोख्रों खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों आरो फारफ्रोमबो बिथिङावनो जादोंसै साखाफारा। खुंजानो गोनां बिटिआर बिसायख'थियाव देरहासार खालामनो माखासे बियाबफोराव गोख्रों बिजाथिफोरखौ फोसावबाय इउपिपिएल दोलोआ। नोंगौ, बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि हाबा मावनो थाखाय माखासे मावथि सोद्रोमाफोरखौ बिजाथि महरै फोसावबाय इउपिपिएल दोलोआ। 3 नं श्रीरामपुर बियाबनिफ्राय विल्सन हासदा, 4 नं जमदुवार बियाबनिफ्राय सरनजित बसुमतारी, 5 नं सराइबिल बियाबनिफ्राय राजुकुमार नार्जारी, 7 नं फकिराग्राम बियाबनिफ्राय आफजाल हक सरकारखौ बिजाथि महरै फोसावबाय इउपिपिएल दोलोआ। बेबादिनो 9 नं बनरगाव बियाबनिफ्राय रबिराम ब्रह्म, 11 नं बावखुंग्रि बियाबनिफ्राय रनजित बसुमतारी, 12 नं सालाकाटिनिफ्राय लरेन्स इस्लारि, 13 नं चिरां बियाबनिफ्राय सायखं बसुमतारीखौ बिजाथि महरै फोसावबाय। गुबुन फारसेथिं 15 नं काजलगाव बियाबनिफ्राय चन्दन ब्रह्म, 18 नं मानास सेरफांनिफ्राय धनन्जय बसुमतारी, 22 नं कख्लाबारिनिफ्राय मन्टु बर', 24 नं मुसलपुरनिफ्राय राकेश ब्रह्म, 25 नं बागानपारा बियाबनिफ्राय कातिराम बर', 26 नं दारांगाजुलि बियाबनिफ्राय जलेन दैबारि, 27 नं नाग्रिजुलिनिफ्राय रबिन्द्र बाला बिस्वास, 29 नं सुक्लाइ सेरफांनिफ्राय प्रदिप नार्जारी, 37 नं दोनस्रिनिफ्राय रुजुगोरा मुसाहारि आरो 40 नं रौता बियाबनिफ्राय डक्टर निलुत स्वर्गियारिखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला आद्रा थानाय बियाबफोरनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौबो थाबैनो फोसावगोन।